फुंजानि बिबनाव जुमब्रा लगायनाय मोनबोबाय आङो। दङ 20 थाखा दामनि गैया। आयौ सोर गथ' बेलाय आयौ गिदा। खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर। दायो मर्निं टाइम ओमफ्राय आं दायो दखानाव दं आरोना। सनालि मोनहा मैया आलासि जाहैनाया फैयाखै, दिनै फैगोन ना फैयाथाय मिथिया आरोना। आङो पेपार हासिनांगौ, पेपार गैला आंना दखानावहाय। बेथ' आं गय सुनानै हरो, पेपारा जोबजोब्बाय। माने पेपार हासिनो नागिरदों आङो। एसे दोननोसै मालाबा नांगौ जायोना। गिदिबा गय डाक्टार मानसि फैदोंमोन दखानाव जाय। न'आव रावबो गैया आरोना लोगोफोर। आङो दखानखौहाय मर्निंआवनो खुलिफैदों, बेनिफ्राय आंहा मोनसे फिसा खामानि जानानै आरो न'आव थांफिनदों आं बन्द' खालामनानै। ओमफ्राय आरो खुलिफैफिनबाय आरोना। ओंखाम ओंख्रि आं खेबसेनो लाना फैजोबखादों। ओमफ्राय बोरायखौबो थांगोन थाङा खामानियावहाय थिग गैया साननानै बिनिबो बार लाबोदोंमोन। ओमफ्राय बिदिबा थांनाय जाबाय आरोना बियो। एसे दायो फैना फैयाथाय दिनै सनालि मोनहा मिन्थिया आरोना, बुंनो हाया। नैबे सिखाया पेपार हासिनो बिराद मोजां जायो आरोना लोगोफोर। दा लोगो मोनफिनगोन लोगोफोर। आङो माने भिडिअखौ दहायनिफ्राय सुरु खालामनो हाया जाबाय थादोंना। लेट जाबाय आरोना। दा लोगो मोनफिनसिगोन र'। फुंजानि बिबनाव जुमब्रा लगायनाय मोनबोबाय आङो। जियानो रानाखै आंना, सि मुजा सेन्देल जुथा सुनायानो मा जाबावनो। बरिंथार मा खालामबावनो। गैया दिनै गारिफोरबो खालि खालिनो। ओंखामसो उखैबाय लोगोफोर, ओंखाम जानांसिगोन। दा उन्दुनो ओंखारबाय आरो ओंखाम उखैबाय नोगोदनो। ओंखाम जानांसिगोनसो दसे थानानै। दसे मानसिबो गैयाना दिनै, खमथार दखानाव, कास्टमार खमथार आरो। दसे थानानै 10 मिनिटसो थानानै ओंखाम जानोसै आङो। 12:30 जाहां जाबाय। दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर। मा देखायनो नोंसोरनो, बरिंनो दखानाव जिरायगासिनो दं, जेरावबो थाङाखै। दा लोगो मोनफिनगोन। आंहा जेबो गैया दिनै, फाथै गय सब लायजोबनांगौ मार्केटाव। दाहाय लायनोसै। सनालि मामोन फैबा थाब लायनाय जागोन, जुदि बिसोर फैयाबाथ' मोनायावसो लायनाय जागोन। मानोना बोराया दा गारिनिफ्राय मोनाबोनायथ' मोनाबोनाय नङा, 2:00-3:00 जाबोगोन आरोना। नायनोसै र' दा बेसे माने बेलासियाव थांनो मोनो ना एसे सानसुआवनो थांनो मोनो, बुंनो हाथ'आ आरोना। नायनोसै। दा लोगो मोनफिनगोन लोगोफोर बिदिब्ला। ओंखाम जाखांबायना आं लोगोफोर। जि ओंखाम उखैबायमोन, 2:00 बारलायलायबाय मालाबानो 2:13 जाबाय टाइमा। ओमफ्राय बोरायाबो फैगासिनो दङ, न'आवसो जाफिनसिगोन ओंखामखौ। आं लाबोखादोंमोन, बिनिबो बागोना थांनाय जागोन जाया थिग गैया होननानै। दा फैनानै जाफैथोंसै आरोना। नेनो सानदोंमोन आं, बाट ओंखाम उखैनो हाला आङो, बेखायनो जाग्रोबाय आङो ओंखाम उखैनानैहाय। ओंखाम उखैबाथाय एकदम खालौ बिलौ बोरैबा उदैखौ बोरैबा मोनजोबो ना, बेनिखायसो खानाया बोरैबा जालांजोब्बाय नै आंना, गलांजोब्बाय। दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर। ओंखाम जाखांनानै खुगा बोरैबा मोनग्रासो जाबाय दाना, गयसो गंसे सोना खुमानांसिगोनलाय। बेलासि गुलायबायसो आरोना लोगोफोर। जेरावबो दायो मार्केट थांनांगौ आंहा। मैगंथ' नङा, मैगं ओंख्रिबो मा जानो दिनै लायनांगौ। बेनिफ्राय गय लायनांगौ। फाथैयाथ' आङो बोरायनाव बिहरखाबाय, फैबायना बोराया ओंखाम जागासिनो दं आरोना। दखान सिङाव जागासिनो दं, आं लाबोना दोनफैखादोंमोन नालाय। गुसुसो जाबाय खिन्थुबा, जाथोंसै गुसुबाबो उपाय गैयाना। ओमफ्राय सनालिजों माजोंबो फैबाय आरोना। बे फैनायनि एसे सिगाङाव फैदों, ओमफ्राय आं देखायनाय जायाखै। एसेखौ दोन्थ'नानै आङो मिलाव थांदोंमोन, दिनैबो जायासैनो माया। गाबोनसो लेंहरफिनबाय आरोना। स' दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर। सनालिखौ देखायगोन आं, गोबाव जाबायना, गोबावनो मैयासो थांदों आरोना। आयौ सोर गथ' बेलाय आयौ गिदा। दे खोबफिनलाय। बा हरबाय मोनसे। नामखौ मानसि नुदों, खाला खुत्ता माबासो नुयो, सैमा बायदिसो नुयो। दा थफियानो थाबायबाय। इसोर जाम्बि बायदि नुखायो बिदि खालामबा।
20 थाखा दामनि गैया 10 थाखा दामनि दं मार्केट थांदोंमोन आं नै लोगोफोर बेनिफ्राय आङो मा नांगौ बेखौ लाबोजोबबाय आरोना फाथै गय ओमफ्राय गिलासबो गैलामोन बेखौ लाबोबाय आं दायो दखानाव थांफिनगासिनो दङ